Hello लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आंथ' बहुत मोजाङै दं लोगोफोर जानो हागौ नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव बहुत मोजाङै दङ ना लोगोफोर स' भिडिअ लानाय जादों लोगोफोर मानि थाखाय भिडिअ लादों आं ओमफ्राय आं बबेयाव दङ बबेयाव थांनो नागिरदों बबेयाव थांदों बेखौ नोंथांमोना देखायगोन दे भिडिअ लानाया जाहैबाय लोगोफोर मैयाहाय माने कि मा होनोमोनलाय गेमस्रि दैमारिनि सेलुन अपेनिंमोन ओमफ्राय आं मैया माने कि थांनो हायासै माने थांनाय जायासै थांनो माने बेलेग खामानि दङमोन बेयाव थांनाय जायासै ओमफ्राय आं दिनै नेक्स्ट डे थांगोन स' लोगोफोर नोंथांमोना आं देखायगोन दे दा थांगासिनो दङ नै ओमफ्राय आं थांनानै मा खालामजागोन नोंथांमोना आं देखायगोन दे लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा आंजों लोगोसे ओमफ्राय लोगोफोर आंनिया माने आं भिडिअ लायो माने एसे आंना मबाइला प्रब्लेम जानानै होदोंमोन ओमफ्राय मबाइल माने गाज्रि जानानै होदोंमोन बिनि थाखायनो भिडिअबो लानाय जायाखै ओमफ्राय दा बरिया आरो मबाइला मबाइलबो भिडिअखौ कन्टिनिउ लानो सेस्था खालामगोन हायोना हाया नायसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोनो सब्सक्राइब लानो एसे नङाबा आंनि भिडिअखौ जायफ्रा नायनो मोजां मोनो जायफ्रा आंखौ मोजां मोनो जायफ्रा आंखौ अनो नोंथांमोना नायगोन लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ माने जिखुनु नोंथांमोननो शेयार खालामनो नाजाबाय थागोन नाजायो आं ओमफ्राय खिन्थु आङो एसे गेजेर गेजेर माने मा होनोमोनलाय अलसिया दबबो नालाय ओमफ्राय लानो बायो भिडिअखौ होमबाबो नोंथांमोननो आङो सेस्था खालामगोन दे देखायबाय थानो लोगोफोर जायफ्रानाखि आंखौ मोजां मोनो बिसोरल' नायगोन होननानै आसा खालामबाय आरो जायफ्रा माने मोजां मोनाबाबो सोरबा बायदिया माने नायोखा ओमफ्राय नायबानो जाबाय नायलांबाय थादे थांगासिनो नै 6 माइल हाबबाय लोगोफोर आं बांद्राय मा होनो गुवाहाटियाव फैनाय जायाना ओमफ्राय आं बारा गुवाहाटिखौ बारा मोनथिया दे ओमफ्राय फैबाय थाबाथ' मोनथिगोन खोमा ओमफ्राय जायगाफोरखौ बांद्राय मोनथिया आंना आंबो मिनिखायो मा होनोमोनलाय गेमस्रिया बारा मोनथिखाया नालाय आंनि ख्रिस्टमासनि Merry Christmas. Ini dress मोनसे बायनांगोन हाय आंना थांगासिनो लोगोफोर थांबाय थानि फैबायानो नै GD Beauty World Unisex Salon Menpaiba. Ayo kakak, pori-pori apa? Ini kakak, itu loh. Piyake, tahu piyake. Apa kalamnya pindah? Ada telepon ke rumah.
मा खालाम मा मावबावनांगौ र' सिगां मा लानांगौ बै माबानो केजुआनो प्लिज नायना नै जोंना दिनैसो सफैबाय अपेनिंआव फैयासै बियो दहाय मा होननानै फुखायावनामोन फन हरनानै फुङाव सोरखौ नोङो फैनोसै आङो जालायबावो थांगासिनो दं आङो होननानै मैया फैनो हायासै नालाय ओमफ्राय दहाय फुङावनो फन हरनानै थांगासिनो आङो होननानै ओमफ्राय फैनानै नै इलेक्सनजों खालामजाबाय ओमफ्राय आं आइलेस एक्सटेन्सन खालामनो नागिरदोंमोन उनाव खालामसै नेक्स्ट टाइम फैबा ओमफ्राय आं आइथिंनिखौबो गरम दिनाव खालामफैगोन फैबा दे थारमाने आं बेनावनो खालामफैसिगोन नोंथांमोनाबो फै दे ओमफ्राय माने ओरैबायदि कंग्रेचुलेसन दे दे थेंक इउ सो माच ओरैबायदि मोजां ओरैबायदि माने मा होनबावनो नोंथांमोना मोजां मोनो ना भिडिअआव बहुत मोजां आरोना फै नोंथांमोनाबो सोर सोर गुवाहाटियाव फैयो फैबाय थानो हागोन भिजिट खालामनो हागोन दे लोगोफोर थेंक इउ सो माच Bisnis mama beseban busy. 왜 जानानै देरायहाय बेसेबां बिजि नो बेखौनोबा आराम आराम जानाय नुयो ना मानसिफ्रा नामा रावबो ओरैनो मोनजायाहाय खामानि मावाबा थाइसे थाइनै बुथुमनानै लायाबा जानाय नंला टेनसन जानानै मानि टेनसन अपेनिंनिया नङा अपेनिंनिया मानसिफोरखौ रिसिभ खालामनाय माने दा दे टेनसन फैगासिगोन जानानै थांबाय मोजाङैनो आरो जाबाय थादों बिदिनो Success sampai datang. Bukan makai. Ambil guys, santai deh. Ayo, tunjuk dia.